Nơi लोगोफोर खोदैजों साम'आबो मोनबाय जि टेस्टार नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोबाय आरो नै फिसालाजों आंजों फिसालाया नै एसे गाराय जादों नै माइसुं बायदि बेरनानै ओमफ्राय बेफ्रुयो आरो ओमफ्राय खान्थै गयो गाराय जादों नै फिसालाया बेरदो बाबा बेरदो बेराखै बेराखै बेरदोस' बेराखैनो ओमफ्राय बोराया फान्थाव गायनो फैदो आरो लोगोफोर फान्थावखौ जावायग्रोनानै ओमफ्राय गायबाय दं आरो इखौनो नायनो फैदो जों दायो बाबुजों आंजों माबायदि गायदो माबायदि मादो होननानै इखौनो नायनो फैदो आरो जोङो नै लोगोफोर खावसे गायखांबायानो फान्थावखौ नैयाव जावायग्रोनानै लादोंमोन आरो जि मोजां जादों आरो फान्थावा नै इयाव इदिहाय जावायग्रोना लानांगौ आरो फान्थावखौ ओमफ्राय आलौबो जावायदो नै आलौआबो रज'जोब्बाय फिसानो अबाव गायख'गोन एसे बुरजा आलौखौलाय जागा गैया मा गैयालाय बैनो गुसिंग्रा खुरदोसो इयाव अरफायाखै ओमफ्राय गुसिंग्राया फान्थावखौ हो गुसिंग्राया अरफायाखै फान्थावखौ अरफाया जायो है बाबा फुनाङा दे आबादे फान्थावखौ फुनाङा बुजागोन बाबासो नै होनजागोन इयाव थांनाहाय लेवार दङ इनो आलौखौ फुगोन नोङो इन्दिया जाबाबो जाख'नो हाला जि थाइबाय नै लोगोफोर खाबाबो खाख'नो हाया साननैयावनो देरो खादो इयावनो बाल्थिङावनो खा ओइ गोरा खादो आरो माथो खालामनो आइ बाबा आइ दलथा ओमफ्राय नै भिन्दि माखा जिब्बायसा राबाय आरो नै राजोब्बाय लोगोफोर साननैयावनो देरो नालाय फिथाइ माखाया नै ओमफ्राय जिंखाफोराबो दासो थायांदो नै लोगोफोर फिसानो बिबार लासोगारदो दासो नै सिगाङावथ' जिंखायाबो फिथाइयानो गैथारामोन नै दासो फिथाइया एसे लाहांदो आरो बिफाङाबो हले बुंनाङा बिफाङाबा जि ग्रौ जाखादो ओमफ्राय फिथाइयानो खमथार आरो भिन्दियाबो थायाखैमोन दासो थिग थाइदो रालाय लांबाय नै जिंखायाबो नै खथेथार मैगंफोराथ' दंसाबोहाय लोगोफोर खनासेबाबो मैगङा जानो आन्था दं आरो भिन्दि ओमफ्राय बिदिनो जिंखा भल माबा माबि दंसाबो आरो फाथो साथो जानो आन्था खिनिया खुमब्रायाबो नै थेफाफानो मोनलायबावबायसो आरो थाइनै एसे गिदिर थायनांगौ एसे असाइस थायोना खुमब्राया एसे मेप्लाथार सब फिसा एसे मोजां थायनांगौब्रा स्र' गिदिर मा खथे मानसि जेरै फिथाइ थायनायसो बेलाय खथेलाय साइस गैया मानसियाबो साइस गैया नालाय मैगं थाइगंफोराबो साइस गैया आरो एसे थुमब्रा खथे जिंखाफ्राबो ओमफ्राय लेट्रिनखौबो मावनो मोनासै आरो लोगोफोरनो खावसेल' मावफ्राम दोनबाय दैज्लां दिनजों मावनोबो मोनासै ना अखा बोथोरजों ओमफ्राय दा आरो मेसेङावसो मावनांसिगोन फैसानिबो प्रब्लेमहाय लोगोफोर मावनोनो मोनाखै नै इखौबो ओरैनो लांदाङैनो दोनबाय दं दैयासो फर्टि जाना दं ओमफ्राय माखाया बालायाव गेलेहैलायबाय नोङो बाबा ओइ नै जल्दि फै इ बालायाव मानो गेलेनो मोजां मोनो हो बालायाव मानो गेलेनो मोजां मोनो फै बिसोरजोंबाथाय जेरावबो हान्थि गैया आरो जेराव बेरायबाबो बेनो मैगं थाइगं खानोबाबो बेनो नुवाखै बालायावसो गेलेबाय थायो बाला अन्थाइ इदियावसो थाङो आरो गेलेयो हान्थि गैया आरो बिमा बुरैफोरा इसोरजों जेरावबो हान्थि गैया फै बाबा फै बेयाव फैनायाव थाथायखानि भिन्दिखौ बुरजाथार खाबाय आरो दायो नै जोङो फैदो बाबा फैदो थांसै साम' लादायजों खोरदै जालायनोसैलाय नै लोगोफोर
नै लोगोफोर खोरदैजों साम'आबो मोनबाय जि टेस्टि जाखाबाय खोरदैया बारा गेब्लेयासै आरो लोगोफोर गोथां नालाय एसे जेंगाबाबैनो थाबाय थेवबो टेस्टि ओमफ्राय नै नारजिजों ना फुदुंनायाबो मोनबाय लोगोफोर नै टेस्टिनो जि गोथाव जाखाबाय